Welcome to my YouTube channel. गिबियावनो आंनि चेनेलखौ जाबाय। दिनै आंनि बेराया खारदोंमोन आरो खारनानै नैबे सिगुन दंफाङाव बादोंमोन, थाइजौ दंफाङाव बानायमोन, खिन्थु आङो हायाखिसै, गोजौ जाद्रायबाय, खैजिमानि थाखाय खारबाय। आरो दायो नैबे सिगुन दंफाङाव बाफैबाय। दायो आङो नै बेयाव बे दान्दाजों हानबाय। आङो नै बे दान्दाजों हाननानै आङो नै बेयाव सोबाय। दायो नै बेयाव सोबाय। दायो नै बेयाव हाबगासिनो दङ। नै रानियाबो हाबबायथ', बेनिखायनो दायो हाबगासिनो दङ आरोना। बहुद बहुद बुद्धि खायदा खालामनानै बेखौ आं सोबाय। आरो दायोथ' हाबबाय हाबनायालाय, दा रानिया हाबबाथ' सिन्था गैया। बे जोंनि गामि गय बागान दं खाथियावनो, बे लामा पाका आलि। आरो बिथिं नै रबर बागान दङ, बिथिं फोथार, जोंनि लामा जिङावनो जाहानि न'आ नैबे खोलाहा। दायो आं सोबाय नैबेयाव, दा माने बारायनानै खारदों आरो सम जानानै रानिया। बेयाव सोबाय, नै हाबगासिनो दोङो। माने खारबानो बोरैबा नाङोना गोसोफोरखौ। आं दिनै न'आव फैबाय जेन तेन, माने खारनायखौ लोगो मोनफैबाय, नङाबाथ' खारसिगौमोन दिनै बायसिगौमोन। हाबगासिनो दोङो नै, बिराद प्रब्लेम जायो बिदिब्ला। दै दों नै, बे दैखौ होबाय। दैखौ होनाय लोगो लोगोनो माने दद्र'बाय। आरो दै होनाय लोगो लोगोनो दद्र'यो। दैखौ होनांगौ खारबाला, माने दैखौ होनांगौ, बे दै सारस्रिबानो माने बिसोरो दद्र'यो आरो खारनो हाया जायो। मौसम भी अच्छा है, जोबोद मोजां बोथोरा। लोगोफोर, जुदि बेरेया जुदि दंफां गोजौआव थायोब्ला माने नेटनि बनायनांगौ आरो बे बिदि गन गोलावजों माने हाननांगौ, आरो हाननानै बे खाथियावनो बक्सखौ लाखानांगौ आरो बक्सआव लोगो लोगोनो सोनांगौ। आरो माने जालखौ बनायनांगौ, नेट मुस्रि, आरो मुस्रिखौ बनायनानै माने बेबायदि तारजों गुल खालामनांगौ। तारजों गुल खालामनानै बिदि माबा खाथाबनांगौ आरो खाथाबनानै ओरैहाय माने हानहरनांगौ, आरो हानहरनानै लोगोनो फिननानै होदो, गोजौआव ओरै थिखांना होदो, लोगो लोगो बक्सआव सोदो। आरो होमबानो माने बेरेया हाबगोन आरो रानि हाबबाथाय सिन्था गैया। नैबे आङो कुइन गेट होखाबाय, नै बे कुइन गेट होबाय। बे कुइन गेट होनायखाय माने रानिया माने बाहेरायाव ओंखारनो हाला। आरो दायो लोगोफोर, आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना बोरै मोनखो स' कमेन्टआव खोन्थाहरदो। आरो जायफोरा चेनेलाव गोदान, नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो। लोगोफोर, नोंथांमोना बेरे फिसिदों जायफोरा, नोंथांमोना मिथिखागौ बे टेकनिकखौ। आरो जायफोरा फिसियाखै, नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन माबायदिहै बेरे फिसिनांगौ। बिनि आदब खायदाफोरखौ नोंथांमोना इउटुबफोरनि गेजेरजों नायनानै सोलोंनो हायो। आरो आंनि इउटुबफ्रावबो नोंथांमोना नुगासिनो दङ माबायदिहै बेरे हाननाय आरो फिसिनायनि माखासे आदब खायदाफोरखौ। लोगोफोर, thank you for वाचिं।